खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों आं दंफैयो दा चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथानि बुरपार होननाय मोनसे गामियाव आरो बे बुरपारनि शिब मन्दिराव आं दंफैयो मानोना बे शिब मन्दिरावहाय दिनै आइ आफानिफ्राय इसोरनिफ्राय दिनै माखासे बुस्थुफोर मोन्दों आरो जाय बे बुस्थुखौ जोङो जुदि लोङोबा जों जुदि फुननानै लायोबा जोंनि माने बेराम आजार जानाय देहा सिङाव जानाय बा सायाव जानाय गोबां रोखोमनि बायदि रोखोमनि बेरामा दा हामदों आरो बिनि प्रुफखौ आं दाहाय होगोन दा गतिके आं नोंथांमोननि गेजेरावहाय आं दिनै जोंनि गेजेराव दंखायो गुरु बा देवसिगिरि जोंहा दङ आं बिथांमोननिफ्राय सोंनानै लागोन आरो बिथांमोनानो थन' खिथागोन जे बिथांमोना आइ आफानिफ्राय मा मोन्दों आरो बैफोर आइ आफानिफ्राय हरनाय बै अबदानफोरखौ जों जुदि जायोबा आरो फुनोबा मा बेराम हामो आं बेखौ सोंना लानोसै दा बे समाव बेवहाय एसे खिथानानै होदो जे नोंथांनि मन्दिरावहाय दिनै जेन'बा मानि थाखाय आइ आफाया मा होदों आरो मारै गिबियावनो खुलुमहोनाय थाबाय रायजो राजा बयनिसिमबो जोंहा दा आइ आफाया आंखौ गोबानायलाय ओमफ्राय बिदिनो मानसिफोरखौ बेमार आजार फाहामनो थाखाय आंनो मोनसे मुलि होदों आरो आङो ओमफ्राय बिदिनो खाला गुन्द्रा होनो बेखौ ओमफ्राय दा फोरमानाबो मोना नङा मोनगासिनो दङ ओमफ्राय बिथोराव बिदिनो सोरबा लेबारावथ' अनेकथा प्रब्लेम थायो नालाय ओमफ्राय बिदिनो सोरबा केन्सार जाहांनाय बा अन्थाइ जाहांनाय ओमफ्राय बेयाव बिराद मोजां आरो बे मुलिया ओमफ्राय सोरबा बे बिन्दिसर सोरबा बे जनदिसजों आथिं आखाइ मोखां बुयो बेनि थाखाय बिराद मोजां आरो बे मुलिया माने नोंथांनि मन्दिराव दा खाला गुन्द्रा मोन्दों दा बे खाला गुन्द्राखौ जुदि लोङोब्ला माने मोदोम सानाय लिभार बुनाय स्प्लेन बुनाय नङा होमबा ओमफ्राय जेनेबा बिन्दिसर जानाय जेनेबा हासुनायाव आलौवो ओमफ्राय अन्थाइ जानाय बेबो खारगोन टिबि बेराम खारगोन नङा होमबा ओमफ्राय जेनेबा दाथ' बांसिन जेनेबा सिं सानाय मोदोम सानाय बिदि मोनसे बेराम जागासिनो दं बेफोर मा खारजोबगोन खारनाया खारगोन मोजाङैनो खारगोन इसोरनि सायाव फोथायनानै जायोबानो खारगोन मोजाङै जागोन आरो बेफोर गासैबो इसोरनि माया महिमा गेलेनाय जोब नालाय ओरैनो नोंथांनो आइ आफा एबा इसोरा होनाया बेसे गोबाव जाखो बे मुलिखौ होनाया एसे गोबावानो जाबाय ओमफ्राय बिदिनो हरथ'वा होननानै हराखैमोन ओमफ्राय इसोरफ्रा बिथोन होबाय थानायलाय ओमफ्राय बिदिनो लोंहोनानै फोरमानथिखौ लानानै नोंसोरो फेमास खालाम मानो होनोब्ला जोंहा गामियाव बिराद खना खनला जायगायाव बेमारजों भुगिसोनानै थानाय दङ नोंसोर ओरैनो मानो दोनबाय थानो मुलि दावालिखौ जों खांनोबानोसो होदों नोंसोरनो होननानै इसोरा बिथोनखौ होदों आरो नोंसोर नोंथांमोना खोनाखाबाय नैबावहाय बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय रानिखाथा बाजारनि ओरै एसे सोनाबजों फैनानै एबसु अफिसनि ओरै खोलाजों बाजार फैनाय दङ बावहाय बुरपार होननाय गामि नङा होमबा बावहाय बे उथ्रिसार माने बाथौ मन्दिरावहाय बिस्रानाव खाला गुन्द्रा मोन्दों आरो जाय खाला गुन्द्राखौ जायोब्ला माने नोंनि अन्थाइ जानाय अन्थाइया किडनियावनो जा आरो माबायावनो जा नङा होमबा गलबाजारावनो जा बे गासिबो गजोबगोन आरो नोंनि सानाय लिभार बुनाय स्प्लेन बुनाय लिभारा अनेक रोखोमनि जोंनाव दा फेटि लिभार जायो बा बिनि अनगायैबो जोंना लिभारा लावो जोंनि आथिं आखाइ बुरा लांजोबो आरो टिबि बेरामाबोथ' खारगोन नङा होमबा ओरै खर' सानाय मानाय मथा मथि बिभिन्न रोखोमनि बेरामानो खारजोबगोन नङा होमबा दा जुदि नोंथांमोना न'खराव जुदि सोरबा जादोंब्ला नोंथांमोना आइ आफाखौ फोथायोब्ला इसोरखौ फोथायोब्ला जायफ्रा इसोरखौ फोथायो नोंथांमोना थाबैनो फैनानै कन्टेक्ट खालामदो आं स्क्रिनाव नाम्बार होबाय थाखादों बे नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै जगाजग खालामनानै लांफैबानो जाबाय दा बावहाय बिथांमोना बैफोर मुलिखौ हरनायनि मा नियम दं बेखौ आं दा मिथिनानै लागोन आरो बैफोराव मुलिफोरखौ लांनायावहाय जेनेबा बेसेबां रांफोर होनांगौ मारै सिस्टेम दं बेखौबो आं नोंथांमोननि गेजेरावहाय आं सोंनानै खिथानानै होनोसै आरोखि मारै नियमफ्रा लांनायानो जाहैबाय जोंना इसोरनि बे मोनसे दान फिसाइसो नालाय ओमफ्राय बाहाय जेबो नों दाबा दाबि खालामनो मोना आरो माने समस्त नोङो रायजो राजाखौ खांनोबानो होननानैसो होदों नालाय ओंखायनो जाय मानसिया लांफैगोन बेयो इसोरनि मुङाव गय जरा फाथै जरा बा आगरबाथि बेफोरबायदि थाव एसे लानानै फैनांगोन ओमफ्राय जार्जि दया बेसेबां हायो नोंसिनि जार्जि दया होलांनो हागोन आरो बेनो आरो दा आं नोंथांमोननो एसे स्क्रिनाव देखायगोन आं माबाखौहाय बे खाला गुन्द्राखौहाय आं एसे देखायगोन खेबनानैहाय दा बेखौ मा फुननांगौ ना जानांगौ मा सिस्टेम खालामनांगौ बेखौ लोंनायखौ लोंनांगौ ओमफ्राय बे खुगाफ्राव जे बायदि मैया बिदिनो सिथर सिला जायोना ओमफ्राय बेहाय नोङो लोंनायखौ लोंदो ओमफ्राय लोंनायनिखौ लोंदो ओमफ्राय बिदिनो सिथर सिला बायदि मैया जानायनिखौ
खुगायाव गोरानखौ फुननानै लानांगौ आरो बिदिनो माने मोननै टाइपनि हरखागोन जानायनि फुननायनि औ बिदिनो आरो ओमफ्राय जेनेबा नोङो माने थाव धुप गय फाथै बेखौ लाबोफानांगौ निश्चय नोंथांमोना खोनाखाबाय बाहाय जोंनो जायफोरनाखि बिथाङा खाला गुन्द्राखौ हरगोन बे मन्दिरनिफ्राय माने जिमान गैया थारमाने जोंनो मुलिनि नामावहाय 5,000 होनांगौ 1,000 होनांगौ बिदि नङा थारमाने नोङो जुदि आइ आफाखौ फोथाया नों बेसेबां होलाङो बे मुलिखौ लांगासेयावहाय बेसो थारमाने मानोना जानो हागौ आइ आफाया बिथांमोननो बोसोन बायखौ होआखै जे एथ' लानांगौ होननानै ओंखायनो नों दया धर्म नों बेसेबां माने होलांनो हायो होफैनो हागोन नङा होमबा आरो जायफोर बेरामा हामदों बिथांमोनाथ' आरो उनाव फैनानै माबा फैखायो माबा मोनसे खालामफैखाथारो बे आरो जायफ्रानि गोबावनिफ्रायनो बेराम आजार जानानै थाबाय बिथांमोना हामोबा गोबां माबा मोनसे खालामना फैनाय आं बेखौ नुखाबाय आरो गोबां अबदान नुबाय आङो दा नोंथाङा मा फोरमायगोन बे आयदानि सायावनो खुलुमबाय दिनैनि नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों आङो दिनै जोंनि न'खरनिनो बेहाय इसोरा जाहाथे आफा बोराइ बाथौ आरो आफा शिब दिनै समस्त दिनै देब देबगन दिनै जाखिनि अननानै जोंखौ अनसायनानै दिनै मुलि दावालिखौ मुनुसमाया फिसाफोरखौ खांनो बानो थाखाय दिनै गथायदों बे गथायनायजों लोगोसे दिनै खाङा नङा खांबोदों बाया नङा बाबोदों दिनै जुफिया नङा जुफिबोदोंबो बिनि थाखाय आङो दिनै फोरमायलांनो बा दिन्थिलांनो माखासे दिनै जिथु मोजाङै जाबोनाय सुबुंफोर बे सुबुंफोरखौ आङो हयथ' दिनै हठात दिनै मोनस्लाबाखै बा बिथांमोनखौ आङो हाखु दाखुजों बा लेंबोस्लाबनो हायाखिसै दा बेखायनो जाखिनि दङ आङो फोरमानथिखौ आङो माने बेजोंनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन जे नोंथांमोना सैथो गोसोजों फोथाय आरो जेब्लायबो मुलिखौ नोंसोरो फोथायनानै लोंफै लांफै नोंसिनि थाखाय खुनु बेहाय माना खालामनाय जानाय नङा बास नोंथांमोनखौ जोङो बेखौनो शेयार खालामदों बे सारमोननि जिथु चेनेल बे चेनेलनि गेजेरजों दा जोंहा बेहाय बाथौ मन्दिर बे बाथौ मन्दिराव दा सारमोनखौ लेंहरनाया बिनिनो उद्देশ্যखौ लानानै लेंहरदों जाहाथे समस्त मुनुसमाया फिसाफ्रा मोजाङै फैयो देहा सोलेराव बिथोराव जानानै थानाय सोरबाफोर न'आव गोदोसोनानै बेराम आजारजों भुगिसोनानै थानाय हयथ' सोरबाफोर मिथियाखै सोरबाफोर जोंनो ओरैबायदि मोनबा हामगौमोन सोरबाफोर खोन्थाहरबा हामगौमोन बेफोरबायदि साननानै निस्सय गोसोआव साननानै थानाय दङ बिनि थाखाय दिनै बे मुलिखौ जोङो शेयार खालामनाय जादों बिथांमोनहा बे मुलिखौ लांफैनो गोसोब्ला गय फाथै इसोरनि मुङाव मान सन्मानखौ लाखिनानै बेनो देरसिन सन्मान बलेथे नोंथांमोना लाबो आरो बथल गंसे गंसे लाबोफा आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बिसार आसार बिसारथिनिगिरि बिसारखौबो लानानै नोंथांमोना बिसार लानानैबो माबा मोनसे बुस्थुफोर मुलि बा लांबावनो गोसोब्ला थाफिस थुफिस लांबावनो गोसोब्ला सोरबाफोर बार गाज्रि अर गाज्रि साफानाय दंब्ला देहा सोलेरफ्राव नांनानै दंब्ला नोंथांमोना आरो एक्सट्रायैनो लांनो हागोन बे मुलिजों लोगोसे नोंसोरा माबाफोर न'खराव निदान खैफोद बा गोरोबलायनाय गैया बा सोरबाफोर माबा मोनसे मेगन नोजोरफोर नांनानै दंब्ला सोरबाफोर माबा मोनसे जुदि खालामनानै दंब्ला बान खानानै दंब्ला बा माबा मोनसे निदान खैफोद सोमजिहोनो साननानै दंब्ला नोंथांमोना निस्सय नैबे जोंनि बाथौ मन्दिराव उथ्रिसार बाथौ मन्दिराव फैनानै नोंथांमोना नोंथांमोननि न'खरनि जेंना जेंजाफोरखौ बोस्रांनो हागोन दानगार सुखार खालामनो हागोन दिनै नोंथांमोननि थाखाय जोङो नैबेहाय एसेबां माने आलो बैलो रां बिनाय जायाखै नोंथांमोना जाखिनि हायो नोंथांमोननि जारजि दयाजों दिनै मावलांनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय आरो दिनै नैबे मुलिखौ दिनैनि गेजेरनिफ्राय जोङो बेखेवबाय बे बेखेवनायजों लोगोसे नोंथांमोना लांफैनो हागोन आरो मोजाङै मोजां जालाङोबा नोंथांमोना आरोबाव गुबुनफोरनो फोरमायनानै नोंथांमोना गुबुनफोरनो फोरमायनानै आरो लांफैबावनो हागोन बिनि थाखायनो दिनै नैबे आंनि बिसि बे दिनै देवसिगिरि बे देवसिगिरिनि दिनै समस्त आरो जोंहा नै गामियाव दङ फोरमान मोनजोबनाय दिनै अन्थाइनिफ्राय लानानै दिनै अन्थाइ जानाय आरो अन्थाइ जानायजों लोगोसे सिङाव अपारेसन जागोदान बे अपारेसन जागोदानफ्रा दिनै मोजाङै मोजां दिनै हामलांदों आरो अपारेसन जाथारनोसै मानसि बे अपारेसन जाथारनोसै मानसियाबो दिनै हामलांदों मानो होनोबा दिनै फोथायनानै अपारेसनखौ खालामनाङाखै दिनै ओरैबायदि फोरमायनानै फोथायनानै
दिनै जोंनो फन हरो बे सम मोनाखै होननानै बुंगासिनो दं सम मोनबा बिथाङाबो फैगोन दा बिथांमोना दिनै ओरैबायदि फोथायनानै दङ आरो जायफ्रा उदै आलौनाय खर' गिदिंनाय आथिं बुनाय दिनै मोखां बुनाय दिनै जन्दिस टाइफड बायदिसिना जानानै दं दिनै गोदोसोनानै दं दिनै उन्दुनायनिफ्रायनो सोरबा बायदिया सिखारनो हायाखै बे बिथांमोननि थाखाय नैबे मुलि गोसोमखौ लां नोंथांमोननि थाखाय माना गैया लांफै आरो लों मोजां जाजासिमखौ लोंनांगोन नाथाय नोंसोरो जुदि गारि भारानि थाखाय साननानै लांफैयालासिनो थायोब्ला बे नोंथांमोननि गोरोन्थि नोंथांमोना लांफै मानो होनोबा इसोरफ्रानो जोंनो दायथ'खौ होबाय बिबानखौ होखाबायब्ला दिनै नोंथांमोननि थाखायनो जों बे मुलिखौ गथायनांगौ जानानै फैदों आरो अब्ला नोंथांमोना मिन्थिखाबाय दिनै गासैबो बाथ्राखौहाय बिथांमोना फोरमायनानै होजोबखाबाय दा मानोना मानसिनाव गोबां रोखोम माने गोबां बेमारफोर जायो आरो बैफोर जोंनि देहा सोलेराव थानाय जों बेमारफोरखौ जों मिथिया दा हमस'नो हायै माखासे बेरामफ्राबो बिनि गेजेरजोंनो हामगोन नङा होमबा आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि बिसार लानो गोसो जायोब्ला मोजाङै बिसार लालांबावनानै माबा मोनसे लांफाबावनोसै होननानै सानोबा नोंथांमोना बिसारबो लालांनो हागोन बेखौ फोरमायनानै होखाबाय बिसार लानाय जुदि थाबिसफोर लांनांगौ बा माबा मोनसे लानांगौ दङबा बेखौबो नोंथांमोना लांनो हागोन आरोखि गथिखे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जुदि नोंथांनि न'खराव जुदि सोरबा दङब्ला फोरमायनानै होबानो जाबाय मानोना आजिखालि गोबां मानसिफ्रा बेमार आजारजों भुगिनानै दंसै आरो बेखौ फाहामनो सोरबाया गोबां डाक्टार अजानाव थांब्लाबो माने लाख थाखा खरसा जाबाय नाथाय हामाखै नोंथांमोना बाव फैदो आरो जायफोरनाखि गोदानै अपारेसनफोर जादों अपारेसन सोरबा अन्थाइ खालामजादों बिभिन्न रोखोमनि अपारेसन जानाय जुदि दासिमबो नोंनि गाराया मोजां हामाखैब्ला नोंथांमोना बाव फैनो हागोन आरो लोगोसे टिउमारा हामगोन ना हामा फंबाय टिउमार जायोबा टिउमाराबो हामगोन नङा होमबा माने बायह्रानिब्लाबो सिंनिब्लाबो नङा होमबा जाहांनाय जाग्रोनांगोन आरो औ जाहांनाय माने टिउमारा माने बांद्राय गोबावबा बारा माबा जानाय नङा आरोखि खिन्थु नों जाहांनाय जायोबा बे टिउमारखौ फाहामनो हागोन आरोखि बेखौ फोरमायनानै होनाय जाबाय स' बेखिनि आदबखौ नोंथांमोननो होनाय जाबाय नोंथांमोना फैबानो जाबाय कन्टेक्ट खालामदो आं स्क्रिनाव होबाय थाखाबाय बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै फैबानो जाबाय आरो लांफैदो नोंथांमोना जुदि इसोरखौ फोथायनानै जुदि मुलिखौ जानो हायो आरो फुननो हायो अब्ला नोंथांनि बेरामा 100% हामगोन आरो उन्दैनिफ्राय नों कालागुन्द्रा जादोंमोन ना औ जादोंमोन ना मा बेराम जायामोन माने बिदिनो मोदोम सानाय मानाय बिदिनो एखमबा उदै सारोम मोनोमोन ओमफ्राय बेखौ जानानै फुननानै लाबानो मोजां जादों आरो दा गैथायला दा गैथायला बे मन्दिरनिफ्राय माने बे कालागुन्द्राखौ जादोंमोन नङा होमबा मा बेराम जादोंमोन आंथ' बार गाज्रि लोगो मोननाय बायदि जादोंमोन ओमफ्राय बे मन्दिरावनो आं खेबनै ना खेबथाम जादोंदां बिनिफ्राय गादों आरो कालागुन्द्राखौ फुनदों नामा कालागुन्द्राखौ फुनख्लायनानै लादों आरो दा दंना गैला दा आंनाव दा गैथ'वाखै जेबो जाथ'थाराखै नोंहा मा बेराम जायामोन आंना बे उदैया एसे गरम मोननानै आलौज्रा मोनदोंमोन ओमफ्राय बेखौ लोंनानै थान्दा मोनदों कालागुन्द्राखौ लोंनानै लोगो दा थान्दा मोनदों गैथ'वा सिखारथ'थाराखै जेबो सिखारथाराखै सिखाराखै ओरै साखाथि उन्दुबा बिखाखौ सिरिनो नागिरनाय बायदि मोनो आरो ओरै उन्दुबा ओरै बिखाखौ थानाय बायदि मोनो आरो ओमफ्राय दाखालि नैबे फिसाजोनो मुलि गोदान लांनायखौ लोंनानै एसे आरामाव दङ दा थाल मोनथ'थाराखै जेबो बारा थाल मोनाखै